Malah babaya jangan no lirsiro deket-deket. जोंखौ थिनलायाखै मालाय नै बा लिरजोबना हायबाय जां आइनि बारानि होलासै नै नों लिरबाय नों इमान पाला मारिनाय जाया नै जि रोंखायो नै बाहायनि बारा लिरना फैबाय होलासै जि सिल सिल जादों मालाय लिरनायाबो नै गासैबो दिनै बेस्थ' सासे न' लिरदो सासे गारि हुगारदो सासे ओंखाम संदो ओमफ्राय सासे आरो मैगं खादो दानिया लोगोफोर बेबायदि आरोना कि रावबो ओरै नेना थाया आरोना बिबिनि खामानि होननानै जाय जेखौ मोनो बेखौनो मावो हौवा मानसिब्लाबो हिनजाव मानसिफोराबो गारि गोजा बालांगोन बा हौवा मानसिफोराबो न'खौनो सिबगोन बा लिरगोनबो ओमफ्राय सेथ्लाखौथ' फुङाव सामफ्रामबो बाबायानो सिबो दाङा मानो होनबा बियो ना सारिथा नङाबा 5टायावनो उथियो आरोना फुङाव ओमफ्राय उथिनानै फुङाव हावा जानो थाङो बाहेरायाव बेरायनो थाङो ओमफ्राय फैखांनायाव लासे 5टासो बाजियो 4:30 थांनानै 5टासिम फैफिनो आरो फैनानै होनबानो जों उथिया आरो जों 6टासोआवसो उथियो गासैबो ओमफ्राय जों उथिनायाव लासे बियो सेथ्लाखौ सिबखाजोबना दोनो आरो सेथ्ला सिबनाय डिउटिया जोंनि नङा आरो फुङाव सामफ्रामबो आरो फुङाव एकदम सासाल' सिबो बाबाया सासाल' दाखोरखौ लाङो आरो हाखौ लाङा मोजां सिबनाया इनिया इगिदि सिबनांगौ बाय सासाल' सिबबाथाय माने सेथ्लाया जामा आरो नलेबा सेथ्लाया एम्फौ एनला खुरना थायोना सिबनानै एकदम फलथा जालाङो जामजासे आरो रायजोफोर माबोरै दं गासैबो मोजाङैनो दं होनना आसा खालामबाय और हेपि दुर्गा फुजा माने हेपि दुर्गा फुजा दख'ना बायना होलायसिनो दख'ना थुरि बायलायनाङो आं बुंबाय दख'ना होआगौमानि नों सान्ति गैखाया हिर'इनफोरा फेसबुकफोराव इन्स्टाग्रामफोराव बिराद एडभार्टाइज दख'नानि दख'ना दामि दख'नाफोरखौ बिसोरो गाननानै आरो बेखौ खुलिनानै दोनफिनो बेखौनो नोंसोरनो फानो गानखान्दा गोजा गथाय जादोंना जायाखै गाल्लावा गुसुङा जादोंना जायाखै सबबो गाननानै साखि नायनासो फानो बाराय दख'नाफोरखौ गाननाङा मिथिबाय नोंनियाव गोदान खिन्थु गानखान्दा नोङो जुदि इमान गोदान गाननो गोसोबा न'आवनो हेसेन दानानै गोदान एकदम फ्रेश बनायनानै नोङो फुजा खुलुमथा बारा नों आशीर्बाद मोनगोन मिथिबाय माबा दुर्गा फुजाया बाङालिफोरनि फुजा आरो बुंनो थाङोबा आरो बाङालिफोरासो फुजा फालियो जोंनि हिन्दुफोरनिनो फुजा दुर्गा फुजाया खिन्थु बाङालिफोरा मेन टप प्रायरिटि होयो आरो दुर्गा फुजाखौ जोंनि बर'फोरा बाथौ फुजाखौ टप प्रायरिटि होयो थ' जोंनिया मा मोननैयाव गांनै लायो हिन्जावफोरा बाथौ फुजायावबो लायो दुर्गा फुजा मानो लानांगौ दिसन बे बाथौ फुजा मानिबाय दे माबा मोनसे बिनानाव होननानै बा गावनि न'खरनि होननानै बाय एक्सकिउज खालामबाय दे बाथौ फुजायाव लाबाय लाखांबाय दा बाथौ फुजायाव सरस्वती फुजायावबो आरो दा मा दुर्गा फुजायाव गांनै एसे गानबा मा जानाया फैसाया माबोरै थागोन गाननाय देख' जाया बेबहारदोसो मानसिया पबित्र गोसोजों नोङो फुजा फुजिहैथां आशीर्बाद मोनगोन नोंखौल' बुंदो दे बाखि नोंसोर लाजायो बिनानाव मुवा लाजायो गासैबो लाजायो नोंनि कारने दा बिनानाव मुवा गोरलै गथ'ना इसोर दा बुजिनो रोङा दा इसोर नांखागो गोदान नों दा गथ' खासि जाबाय नों दा बुरिबाय नों लानाङा नों बुजिनो गोरों ना दा नोंनो जुदि गानना खिथियोबा गथ' गथायफोरा बा बिनानाव मुवाबो गाननो लुगैगोन ना बेनिखायनो बुंबाय आरो नों दा गानना खिथिना गोदोरा खिथिग्रोबासो गोदोरा खिखायबासो फिसाफोरा लागोन ना बिदिलै बुजिबाय बुजियाखै दख'ना मोनाबा नोंखौ बोसोरसे सान्थि बुजिदो बुजिनानैबो बुजिनो रोङै बायदि खालामदो आरो मानोना इनो दख'ना नांगौ दा थ' नायनोसै मा जायो एसे बुजायबाबो ने मोना आंनो घने लाबाय थायाना खेबसेल' लायो आङो दुर्गा फुजायावल' लायो बा बाथौ फुजाथ' जोंनिया बिदनथ' सोलियो नालाय नङा जितियानो मबा बाजारफोराव थांबा मबा गामिफोर मा होनना बुङो मबा बाजारफोराव थांबाथाय जि मोजां नुबानो हे मोजां इखौ लायनि होनना बुंबाय थायो मवा बियाखै दिसन हायोबा 12 माहायाव खैथा दिन थायो एक बोसोराव 365 दिन ना 365 खारनांगौ दख'ना गोदान लाखांनानै दख'ना गानखांनानै ना लायो नांगोनानैल' बुंनानै फैयो लाया जि लायो नांगोनानैल' बुंनानै फारि लायो जि बा दख'ना गोदानखौलै दख'ना गोदान बायनानै खानसेल' गानबाबो बारायबाय होनना बुंगोन
मागानि बारायखो होनना आं गानदोंमोन गिदिंदोंमोन न'खरनि खाथिनि मानसिफोरा नुजोब्बाय गानखान्दा दख'नाखौनो गानदों दसेनो बारायो नोंसोर सानसेयावनो साथाम मानसि नुदोंबा दख'ना गांसे गाननायखो माने बारायबाय आरो आमुकाबो नुबाय तामुकानो नुबाय थांनाय बोसोरावनो गाननो खिथिदोंमोन आं एबार गानबाय बिसोर बाराय दख'नाखौनो गानदों होनना बुंगोन आरे गोदानखा खनसे गाननायनि उनाव थब बाराया मानो नांगौ दिसुन गोदान एमा दख'ना दोननो जायगा गैला नङा बेफोरो माने जोंल' लायाना गासैबो लायोना बा जोंल' हारसिं बिबाथाय बेलेग बाथ्रा दा गासैबो लाखायो आरो बेफोरो नै दुर्गा फुजायालाय दिनैनि फालिनाय नङा बेथ' सिगांनिफ्रायनो आगोलनिफ्रायनो लाखाना फैनाय मानसिफोरा थ' लाजायो आरो लाजायो माने बेनो आरो बयबो गोदान गाननो लुगैयो बयबो गाननाय खिथिबाथ' गानखागोन नोंथां बेखौनो बुंबाय आङो दा गोदोरफोरा जोंफोरा नोंसोरो खिथायग्रोनांगोनलै गथ' गथायफोरखो जे फुजायाव लायाबाबो जायो पुरुनादोबो खुलुमनो हायो बरिया सुनानै प्रेस खालामनानै नोंनो लानाय खिथिबा आरो जोंनि गथ' गथायफ्राबो लागोन जोंनि गथ' गथायफ्रा लाबा देनां फिसौलाफोराबो लागोन सोलोंलांबाय थागोनलै बेनिखायनो लाखै लाखै गारनांगौ बेफोरखौ न' फुजाखौ गारनाङा गाननाय जोमनायफोरखौ आरो जेरै दा दख'ना गांसे बायदों आङो 6 माह गानबाय 3 माह गानबाय गाननायनि उनाव बारायबाय जिथारबाय बिनि बिखौ गानथावना कन्डिसनाव गैलिया गोदान बायथारनांगोन बेबायदि कन्डिसनावसो बायनांगोन फेमिलि प्रतिथ' फुजानि सिजोनाव बाथौ फुजायाव बायलायबाय सरस्वती फुजायाव बायलायबाय बिश्वकर्मायाबो जोंनाव गारि दोंसोयोलै मानसि फैसिगोन होननानै बेयावबो गानबाय गोदान दुर्गा फुजायावबो गानबा नाय लोगोफोर बेसेबां फैसा थांगोन दा फुजानि नामाव आं दा टेनसन नांबाय दा खानायफोराबो मोनजोबलांबाय दा नाय आं दा न'नि मालिक गोदै बा बाबाया मालिक गोदै बाबाया जुदि दख'ना होनांबायनो खमसे खम 2000 बा 2500 थाखा नोंनो होबाथाय खमसे खम 5000 थाखा बेनि उनाव आं लाबाथ' बहुत दिसन आं लाया दा थ' बेटानो खमसे खम 3000 बाबानो लाबा खमसे खम 4000 सारि 15000 मुथते 20000 हमना ला आरो गासैबो हि जोम लाबाथाय हा फुजा नायनो थांनाय दोङो थाव खरस दोङो फैसा मिथाइ जानाय दोङो पुतला दोङो खर' लानाय माबा खानजौ नाफुल लिपस्टिक दुनियाफोरनि जों मायबा लानो लुगैबाबो दा लानो जोङो मालायनो होनायाव दा लानो सोबखौबो नांगौ आरो इसोरनो दा जों लानो गोसोआनो जानाय नङा इसोरनो होनानै थ' सानना नाय नङा माथो आं बुंनि मा दा जोंनि आं दा 20000 थाखा खरस खालामनाय लोगो ना बर' मानसिया दुखिया जालांगोन माबायदि जोंनियाव मोनसे भान्डार दोङो दा आंनिफ्राय भान्डारनिफ्राय 20000 थांबा आयंनिफ्राय 20000 थांबा दादैनिफ्राय 10000 थांबा बाबानिफ्राय 5000 थांबा गासैनिबो भान्डारनिफ्राय फैसा जुदि बर'फोरनिफ्राय खालि जालाङोबा बाथौ फुजानि अनगायै दुर्गा फुजानि नामावनो थ' बिखिना फैसा सोरनाव थांगोन सोरबा गोदोर बिजनेसमेन हा बिजनेसमेनाथ' जोंनि बर' मानसिफोरा गैया दा हिनि दखान जन्थानि दखान सेन्देलनि दखान बर'फोरा गैया मालाय हारि सोरबा मारवारि सोरबा राजस्थानी सोरबा बिहारि इसोरसो दा राजा जाहैगोन दंख'आ सोर जालांगोन जों जालांगोन गावनो न' खुन्दुं लाना फैनानै दा गावनो बनाय गान हममेड गान न'नि फैसाया न'आवनो थागोन मालाय हारिया कम्पानि खुलिनानै दानानै जिथु फैसा कामायो जोंनि फैसाखौ जिथु सेनानै लानो आङो बिसोरो लांनो हानाय नङा नोंनि फैसाया न'आवनो थागोन जोंनि हारिनि फैसाया जोंनि हारिनि थागोनलै बेखौनो बुंबाय मिथिबाय खालि गाननोल' लुगैबा जाया बाय मेहनतबो खालाम हारिखौबो नाय नोंसोर दा हारिनि गारनायावबो खामानि मावनाया दा हिन्जावफोरा नोंसोर आखाम संलाय जोंनो जाहोलाय गय खावनालाय बेखिनियानोल' नोंसोरबो न' हि दानानै हारिनि गारनाय मोनसे माबा गाहाम खामानि मावनो नाजा हिनजाव मानसिफोरा अमा लानायालाय इमान खस्थ'नि अमा लानायनि फलखौबो दा मोननांबायना इमान खस्थ' खालामनानै अमा लानानै बेखिनि फैसाखौ जमा खालामना दोन बेंकआव सुद मोनगोन ना नोङो इमान खस्थ' खालामनानै अमा खि गानानै आदार होनानै गावनि समय बरबाद खालामनानै बिखिना फैसाखौ मालाय हारिनो लानो होननानै बिखौ लाबाय 6 माहावनो बिबाय सेस माला जोंनिफ्राय इमान खस्थ' खालामना जों कामायबाय लाना हांना बेंकआव सोना दोनना माला 2 बोसोरावनो डाबल खालामनानै लायो लसआ सोर जाखो लसआ जों जाबायना इमान खस्थ' खालामो आङो जुदि सोरबा बिराद खस्थ' खालामना अमा फिसिनानै खना लादों खनानि सेन लादों होनबाथाय आङो जेबो बुङा मोजां खनानि सेन लाबा खना बायना दोनबाथाय खनाफोरा मा भेलु बारियो आरो 10000 लाबा 20000 जाना थागोन 2-3 बोसोर उनाव बा 5 बोसोर उनाव दा दख'ना लाबा सुइजार लाबाथाय लाबायथ'
एक बोसोर नङा 6 माह गाननायनि उनाव जियो जिनायनि उनाव मा जाखो बेकार थांबायना बेलेगा जाय फानग्रा मानसियासो माला करोड़पति जायो मा माबा हाबदों माथायाव एखौ हाबाखै ए फर आपेल बि फर बल होननानै ए फर थ' माबाबो जागोन होनना बुंदों दा आमेरिकाबो जागोन होनना बुंदों बिसोर दा एर'प्लेनबो जागोन होनना बुजिया बिसोरो जितु इक'नमि सिस्टेम बेखौ एखौ बुजिया बिसोरो दा दसेनो बागरगोन आरो बुजायबाबो बुजिनाय गोदो दसे उनाव दा बुंनानै ए फर आपेल जायोथ' एर'प्लेनबो जागोन आमेरिकाबो जागोन होद होननानै दसेनो बागरगोन बेलेग गामिफोराव नुवाखैमोन आङो बेबायदि दुर्गा फुजायाव बाथौ फुजा फाथिनायनि गामियावसो नुबाय मानो फाथियो दुर्गा फुजायाव बाथौ फुजा मानो फाथियो दुर्गा फुजा बाथौ फुजा फाथिनाय कारना जोंथ' मिथिया दा जों फिसा बयसनि खिन्थु जोंनि आदामु आरो गोदोर गोदोरफोरा बुंनाय मथेबा आगोलाव जितु मोनसे समय एबसु आन्दलन जादोंमोन एबसु आन्दलनाव हाखाफोरा मालाय हारिफोरा बर'फोरखौ एसे दाबि धुमखि होयोमोन आरो जेराव नुबा हामा मेगनजों नायोमोन थ' बेफोरबायदिनि थाखाय सोरखौबा बुना हरो सोरखौबा रायो आरो गाज्रि मेगनजों नायोमोन बर'फोरखौ बेनि थाखाय जोंनि गामिनि आदामुआ गोदोर गोदोरफोरा आरो गामियावनो जों दुर्गा फुजा नायनो थाङा जों गामियावनो फुजा फाथिगोन होननानै बाथौ फुजा फाथिनाय जादों आरो जोंनि गामियाव दुर्गा फुजानि समाव बाथौ फुजा फाथिनाय जादों थ' जोंनि गामियाव लाहापारायाव लोगोफोर बाथौ फुजा जायो सोबखौबो वेलकाम बाथौ फुजा नायनो फै आरो नुबाथाय माथो होनाङा नुबाथाय माथो होनाङा जों आइखौसो मालाय मानसिफोरा माथो होसोयोनो आइया फैना बुंबाय थायो आइया फैना बुंबाय थायो आंखौ नुलायबाय दिनै नोंखौ भिडिअ नुयो होननानै बुंफायोनो नोंनाव खना लाबोदो नों गान बेलाय मा खनायोलै मानिबा टिउब ना फुल लोगोफोरनो ना फुल लाबोदों गोसोम ना फुल नैबे झारखन्डनिफ्राय लाबोदो झारखन्डनि ना फुल ना गानना खिथिबायसन खेबसे ओंखाम जानो जाबाय ओंखाम जोंहा दिनै दालिजों ओमफ्राय थास' आइथें ओमफ्राय आलुजों भात केरेला भाजा ओमफ्राय आरो मा होनो मुथ्रु बिबार भाजा दालि बाथोनबो बावगारदोंसै नैले साम' नै बांगाल बानलु आसार खालामनो होननानै फोरानदोंमोन फोराननायावनो दाउआनो सेस नै गाख्लायजोबना गालांबाय एसे मोजांखौ दा थिखांनोबो हालिया बेयाव बालाजों नांजोबबाय गोखैबो दङ ना गोखै गैयालाय